उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै उदालगुरिनि बिखायाव थानाय नैबे बिष्णु राभा ख्रिष्टि संघ जि मोनसे हाबाफारि खुंदों 12थि रंजालि बैसागु फालिथाय, बेवहाय बाहागो लानो मोननानै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि महरै जोबोद रंजानाय मोन्दों। आरो बेवहाय गोबां माने आलासि बाहागो लाफैदों, गोबां माने उदालगुरि जिल्लानि गासैबो दख'रानि दैदेनगिरिफोरखौ लोगो मोन्दों। दुलाराय बर' फरायसा आफाद, जों बयबो मिथिगौ जे बैसागु होननानै बुंब्ला बैसोनि आगु आरो बेयो बर'फोरनि मोनसे एंगारनो हायै मोनसे फोरबो। बेयो बर'फ्रा मोनबा फोरबो फालियो, बेनि गेजेराव देरसिन फोरबोआनो जाबाय बैसागु। जोङो बे समाव जायफोर जोंनि बैसोगोरासिन बिथांमोननो खुलुमनाय सिबिनाय बावहरदों आरो उन्दैफोरनो अननायखौ बावहरदों। आरो बेल' नङा, बे बैसागु फोरबो फालिनाया बर'फोरनि मोनसे सिनायथि, बर' हारिनि मोनसे सिनायथि। जोंनि सिनायथिया बेयावनो दङ। जोङो गोजामसिन सोदोमस्रिनि सोदोमस्रि थानाय हारि होनना बुंब्ला बर'फ्राबो मोनसे आसामाव जोंनो थागिबि हारि। बेखायनो जोंनि समायना रमायना जि हारिमु, जोंनि जि समायना रमायना माखासे फोरबो, बेखौ नुनानै दिनै जोंनिफ्राय गोबाङा लांबाय। बिथांमोनाबो रंजायो, गुबुन गुबुन मुं होननानै बिथांमोना रंजायो। दिनै बर'फ्रा जोङो बेखौ बैसागु होननानै बुंदों, बैसोनि आगु। आरो बेजों लोगोसे सोरबाया बेखौ माने रंगालि बिहु होननानै बुंदों। बिथांमोनाबो रंजाथों, जों बयबो रंजानो हायो। दा बर'फोरनि गेजेराव नैबे बैसागु फोरबो फालिनायनि गेजेरजों जों मोनसे मोजां थासारिखौ जों मोननो हायो। बेखौ जों नुबोदों जे जोंनि गेजेराव जोङो अनलायनाय, सैलायनाय, बुजिलायनाय, जौगानायनि जि मोनसे मोजां थासारि, बेखौ जों बानायनो हायो। आरो बेल' नङा, जोङो बैसाग दाननि उनावनो जोङो साफ्रोमबो गोदान गोसो लानानै, गोदान गोसोनि मिजिं लानानै जों खामानि मावनो आवगायो, जिखि फोथारनि सुबुङानो जाया मानो। बेखिनिखौ जों नुबोदों। आरो दिनै नैबे रंजालि बैसागु फालिथायनि गेजेरजों दुलाराय बर'फोरनो आरो लोगोसे बुहुमनि सुबुंफोरनो गाहाम हामलायनायखौ बावहरदों। आচ্ছা, नैबे हाबाफारिखौ खुंनायनि गेजेरजों माबाफोर मुलाम्फा जागोन नामा नोंथाङा सानो नामा? निस्सय, जोंनि हारिनि समायना रमायना जि मोनसे सिनायथि, बेखौ जोङो गुबुननो दिन्थिनो हायो। जोंनि सिनायथिखौ जोङो जोंनि गेजेराव दोनबाथ' जाया, जों गुबुननोबो दिन्थिनो हानांगोन। जेरै जोंनि आसामा मिथियो, जों भारतनि मिथिहोनांगोन, जों बुहुमनि मिथिहोनांगोन। अब्लासो जोंनि हारियादि मोनसे मा होनना बुङो, मोनसे आब्रुथि गोनां मोनसे हारि, बेखौ जोङो बुंनो हायो, जों मिथिनो हायो। आচ্ছা, जों नुनो मोनदों जे हालामनिनो बा जिल्लानि गोबां दैदेनगिरिफोरा नैबे हाबाफारियाव बाहागो लायो। बिथांमोननि थाखाय मा बुंगोन? बे हाबाफारियाव बाहागो लानायाव बेथ' जोबोद मोजां, थुलुंगाखांथाव। मानोना जों जोंनि हारिमुखौ जों सिनाया, जोङो सिनायाबा, जों सिबियाबा सोर सिनायनो? आरो बेखौ जों गुबुनफोरनोबो जों दिन्थिनो हानांगोन। जों गावनि गेजेरावल' सिमा खालामनानै दोनबा जाया। दा दिनै आं मोनसे सोलायनायखौ नुनानै मोजां मोनदों। गामि गामियावबो आगोलाव नोङो बैसागु होननानै बुङोब्ला खोब माने जौ लोंनाय, रंजानाय, मोसानाय बेबायदि नुयोमोन। बिदिनो माने गारि लाखिलाबायनाय, हाथाय दखानाव थांनानै फैसा मागिनाय, बेखौ नुयोमोन। दा खिन्थु बे थासारिया गोबां सोलायबाय। आरो बे सोलायनाया बेखायनो फैदों जे दिनै जों बेबायदि माखासे हारिमु माने हाबाफारिखौ लादों। बे बेखायनो जोबोद मोजां जादों। बैसागुनि रंजानाय बोथोराव हादराव मोनसे दुखुनांथाव जाथाय, पेहेलगामनि जिथु गाग्लोबनाय जाथाय, बेनि सायाव सारनि मोन्दांथिया मा? गोख्रोंसिन रावजों बर' थुनलाइ आफादा बेखौ सोंखारिदों। आरो जायफोर बे खामानिखौ मावदों, पाकिस्तानि आनो होन बा काश्मिरि मिलिटान्सआनो होन, बिसोरखौ हमनानै बिसोरखौ फोजोबस्रांनांगौ। भारत हादरनि गाहाय मन्थ्रि, नखर मन्थ्रि, रैखाथि मन्थ्रि, भारत सरकारनि जेसेबांनाखि जोंनि मेसिनारिफोर दङ, बेवहाय खामानि मावनांगौ। जोंनि फौजिफोरनि फारसे जोंहा अराय सम सिबिनाय दङ, बिथांमोनखौ जों थुलुंगा होदों। आरो बेजों लोगोसे आं मोनसे खौरां नुदों, मैया दहाय फुङाव नुदों आङो जे आमिनुल इस्लाम होननाय सासे एमएलएआ बेखौ बे राजनिति नुदों। बेखौ सिगाङाव हमनानै थाबैनो जेलाव दोननांगौ। आसाम सरकारनि खाथियाव दाबि खालामबाय जे बेबायदि इसिबां गिलु बालु मोनसे हिन्दुफोरखौ बासि बासि बुथारदों, बे समाव बिथाङा राजनिति नुदों। बेबायदि मानसिखौ थाबैनो जोबथेसालियाव दोननांगौ आरो।